Đây là cái phần nào táo. लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय माने आंनि एग्जाम जागासिनो लोगोफोर ओमफ्राय दिनै सेकेन्ड डे एग्जाम आरोना दाखालि मोनसे थांखांबाय सानडेयाव जायो ओमफ्राय मैया सानडेयाव जानो गोनांमोन ओमफ्राय मैया टेट एग्जाम दंमोन नालाय ओमफ्राय बिनि थाखाय जायासै आरोना बुरै मानसिफोरना सानडेयाव जाखायो न' लोगोफोर ओमफ्राय एग्जामाव मा लिरगोनथाय आङो माने फरायनोनो एकदम गोसो जाथारला मा होनगोन फरायबाबो खर'आनो आंना खुगाया गेव फरायबाय थागोन ओमफ्राय खर'आ माहाबासो थांबाय थायो आंना जा गोसोखा ओमफ्राय मखस्थ' लानबायबाबो हास्राला आरो बुरै जाबाय नालाय न' खर'फोराबो बोराय बुरै जालाङो माने सोरबा मा एग्जाम होदो आब' होननानै सोंनो हागौ ओमफ्राय आङो खोन्थाखानोसै माने गासिबो मिथिया नालाय न' लोगोफोर सोरबासो मिथियो माने आंनि एग्जामा जाबाय MA लास्ट इयार माने आइडलाव लादो आरोना आङो आइडलावखायनो सानडेयाव जायो अनजिनि एग्जामा जोंनि एग्जामालाय माबायावनो जोबनो गोनांमोन न' मथो बै कर'ना जानाय समावनो जोबनो गोनांमोन ओमफ्राय कर'ना जाना होबाय नालाय ओमफ्राय बन्द' जाबाय एग्जाम होनो मोनासै लास्ट इयारमोन आरोना MA नि ओमफ्राय नै है माथो मबाइल दासो जोबसिगोन आरोना आयो माबायदि बाब्राबसोयोहाय नायसो लामाफोराबो नै लोगोफोर बेखिनि लामाखौ नाय इसोरा खाबाय आफा बोराइ बाथौ नङा बे महादेब नै बेखिनि दालाङाव बै बान्दर मोख्रा नै बे दालाङा माने दनस्रिघाट दालां होननानै बुङो ओमफ्राय नै बैथिंजाय जि मोजां बिफां लाइफां सारि दोंसोयोमोन आरोना नै बिथिंजाय आं बेखिनि लामाखौ बिफांनि थाखायनो बहाबा थांबा साफायबाय थायोमोन आयौ मासि मोजां बे लामाया बिफांनि थाखायनो होनना ओमफ्राय हनै बिफांखौ दानजोब्बाय ओमफ्राय जि लानथाथा जाखाबाय लामायानो ओमफ्राय बे बिफांखौ मानो थाखाय दानखो बिनि जाहोनखौ आं एसे खोन्थाना होनोसै बेथिं गाहायथिंजाय माबा बानायमायदो न' मथु दालां गाहाय बानायमायदो दालां गाहाय नङा माथो दालां मोनसेबाव गोदान ओमफ्राय बे होमबा बे बोराय दालाङा मा जागोन बे बोराय थाबाय दे ओमफ्राय बेखौ बुख्रुबसिगोन नामा बे उननि खोथासै बोरायनायखौ गोदान बानायसिगोन आरो दालां बानायनो मायदो लोगोफोर मायदो नङालै अनजिनाबाथाय लारायनानै जोंहा दालां बानायनो नागिरदों बिनिखायनो दानबाय आरोना ओमफ्राय नै जोङो दनस्रिघाट फिसा टाउन मोनबाय टाउनथ' होना बेखौ दनस्रिघाट सेन्टार ओमफ्राय थांगासिनो कलेज मोनहैनो गोलाव मानि जायगा दंबावो मा गोलाव मानि जायगालै गोलाव मानि लामा दंबावो गाबग्रा जानांगौनो गारिया गारिया सिटारबाथाय बे माबानिसो ब्रा फुजानिसो गारि बर'नि गारिफोरा बर' ड्राइभार सालायनायफोरा बागोरोम्बा हाय बागोरोम्बा बिदि खननानै खारग्रा जानांगौन आरो ओमफ्राय हारसानि ओमफ्राय बिदिनो गावबा गाव जाति लायै जाति माबाफोरा गारिफोरा बिदि खारग्रा जानांगौन आरो आवाज होनानै ओमफ्राय आइला बर'नि गारि फैदो बर'नियाव गाखो होननानै नेटलायोमोन ना मानसिफोरा ओमफ्राय हारसानि हारसायाव गाखो ओमफ्राय नै लोगोफोरजों फैयै माबा मोनफैबाय अरां टाउन मोनफैबाय अरां सिटि अरां टाउन नै बिथिंजाय मानसिफ्रा थाङो ओमफ्राय जोंना कलेजा मोनहैथारसिगोन नै बिथिंजाय आं रुम भारा थायोमोन बै बिथिंजाय रिसर्स थांनानै ओरै हाबहैनांगौ ओमफ्राय हाय कलेज मोनसिगोन र' ससे थांबावनांगौ मोनहैथारसिगोन आंनि कलेज अनजिनि कलेज ओइलाय जागायहांबाय लामा मोनहांबाय कलेज हाबसिनसै ओमफ्राय मानो माबा बिलाइ सिरिनानै जि बोरैबा जानानै दंखायो लामाफोरानो हाय अनजिनि कलेज ओइलाय लोगोफोर अनजिनि कलेज मोनबाय अनजिनि कलेज ओइलाय अनजिनि कलेज बेनो लोगोफोर अनजिनि कलेजआ जोङो आगोलावहाय नैबे दखान फिसायाव माबा माबि बायना लानानै आइदिहाय मा नैबे दखान फिसायाव माबा माबि बायना लानानै बै बारान्दायाव नैबे बारान्दायाव खामसालिसो दं खामसालि बेयाव जनानै जाबाय थायोमोन आरो है मानसिफोरानो फैथारगोन नामा हाबजोब्बाय दां नै समानो मोजां समानो जायाखै न' मानसिफोरानो फैयाखै न' जा जों मानि सोंथाब फैखो होमबा फैबायब्रा ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो फार्स्ट मोनफैग्रोबाय दाखालि जों खैथायाव मोनफैनाय 9थायाव मोनफैनायमोन आरोना ओमफ्राय दिनै नै बिराद स्पिड फैद्रायबाय दांलै जोङो स्पिड फैद्रायबाय दां माहाय लासै फैनाय मा जागौमोन
मोनफैग्रोबाय ओमफ्राय नै गिबियावनो खुलुमबाय आफा गला गुरु नै जोङो बे गला गुरुखौ आगोलाव बे कलेजाव थांबाथाय थांनायनिफ्राय नै नेदावलांबाय थायोमोन आरोना हाय गला गुरु माखौ मिनिबाय थादों इदिनो लायोमोन माने मिनि हालेले आखिना दोनदो नालाय ओमफ्राय नै जोंना कलेजा मोनफैबाय लोगोफ्रा आं कलेजखौनो एसे साफायनानै देखायनांसिगोन रावबोथ' मोनफैथ'वाखै जोंना लोगोफ्रा itu dia iman kom longer onใช่อีกจ้ามันเอาไปดึงที่นี่ नै लोगोफोरा आङो एग्जामखौ लिरखांबाय ओमफ्राय लिरनानै नै दायो न'आवहाय थांगासिनो बिराद गरम मोनसोबाय ओमफ्राय जों दायो न'आव थांगासिनो बै माबायावहाय बै रुखियाव नाङा क्लासखौ दावराव खोनायो न' लोगोफोर दावराव खोनायो दा एग्जामा दिनैनिया माने दाखालिनिख्रुइ एसे मानगोन गोरामोन आरोना गोराब्लाबो लिरबाय बानायथाब उनायथाब लिरखांना गारबाय देनां रिजाल्टआवसो मिन्थिसिगोन माबायदि जाखो जिखिजाया लिरबाय आरोना ओमफ्रायो जों दायो न'आवहाय थांफिनगासिनो नै बे गारिखौ माने दहायनो नुलांनायमोन आरो बोखांनो मायदों बोखांनो हायासैदां ओमफ्राय 12:30 जाबाय नालाय ओंखामबो उखैनाय मोनबाय ओंखाम उखैनाय मोनबाय ओमफ्रायो माबायाव जालांसै आरोना हटेलाव न' राजपुत हटेल न' राजपुत हटेल जालांसै हा राजपुत नङा राजभोग गोदानसो न' बे हटेला बे हटेलाव जोङो खाम जालांसै है खाम होनबाय थायोहाय बे अनजिया जाथारा न' लोगोफोर सानजारिखायनो सानजारि ज' थांबाय थायो रायलायनायानो ओंखाम जालांनोसै ओमफ्राय आङो मा ओंख्रि जायो नायदो लोगोफोर थु अर्डार होबाय थालाय नोङो न' लोगोफोर थांगासिनो आङो थु नैबे हटेलावहाय जोङो ओंखाम जालांनोसै मा हटेल बियो राजपुत नङालै मा राजभोगसो र' आं दा साफायना देखायसिगोन हटेलखौ सिङाव एसे नायग्रोदो माबायदि बाथ' नै अनजिखा आयनायाव नुलायलायदो बा मोथो रावबो गैया माथो नायलाय आरो हा आं बेदरसो जागोनलै खाम जाना बेदरबो जागोन इथिमा दङ देखायनो दे आङो टं जेबो गैया दुब्लि हटेला मोजाङानो लोगोफोर न' हनै मुथुआ मालाय मा अर्डार होसोदोंथाय होगासिनो आंहा जाग्राल' जागोनहाय मा बेदर मा बेदर दङ दाउ मोन ना मोना लकेल न' लकेल होमबा लकेल दाउ जागोन लकेल दाउ ओमफ्रायो बिथिंजाय मा दङ दै गारि लामा मटर लामा माने दिनैसो फार्स्ट टाइम बे हटेलाव हाबदों आङो माबायदि मोनजागोन मुथुआ आंनि आखाइखौ सुना होदों गस्लाखौबो गस्लाया नांलाजोबगोन माथो नै नांलाजोबगोन ओरैबायदि ओमफ्राय दैखौ फुना डेटलखौ मुथु दिले आयनायाव खिन्थिनायनि दिले हाय
हाय नै जोङो आखाइ सुखांबाय ओमफ्रायो आखाइ सुखांनानै खाम जानोसै देलाय लोगोफोर मा मा होदों बेयो मा भाजा लेस्रा बार बेराय लेस्रा जोंनिया ना नारेंबो जागोन पियासबो जागोन नै लोगोफोर आंना दाउ गिदिङावनो गोलैलांसैमोन जायगायाव गोलैनोसै लकेल दाउ जानोसै एसे बोलो गोरा जाथोंसै आं पियास जागोन जानायखौ जागायसै लोगोफोर लोगोफोराथ' बै बारा जागोन होनबालाय Negatif na? आं बिदि बाराद्राय जों गोजाव जाबा जानो बासियो बे मा बाथोन नायबाय थादो लोगोफोर जोंनि जानायखौ दिनै गोथाव गोथाव ना नाथाय गोलाव मान देखायनोसै आं जानो Kisah itu. गोथाव Kecil. Oleh siapa nama Bang? itu bukan lah oh lilas lasa itu las lasa nak Angkat ni kita sini. लोगोफोर नोंसोर दाउ बिखा गोथाव मोना आं बिराद गोथाव मोनखायो दाउ बिखा मोनजाबासो दाउ जानाय बायदि मोनो आरो आङो खालामदो itu नोंखौ मा सिगुदुं नुदों मोथाङाव सिंजों मा माथा Mana? Mobil itu sini dah. Jelaskan kan ada? Yang jelasin situ yang kalian minum. Kita, kan tahu kita. Apa tak? Ketahuan lagi malah bang, jangan tim. बेरायनो फैब्ला बे राजभोग हटेलाव हाबनानै जानानै मोनजाबाय आरो गोथावानो मोनजादों माथो ना Boleh dokter. Di hotel apa? बे हटेला लामानि थिंजाय न' Bobby saja. बे जायगाया माबा Orang. अरां टाउन मोनहैनायनि माहाय सिगाङाव आरोना मुखुब थांसैना दालाय माथो Kenapa? jam tuh kang kebaya nggak berapa potong kam dari dari Bisa lah. mungkin lah sih deh kita nol ada Ini लोगोफोर आंनि ओंखाम जानायखौ नायलाय नै माबायदि जायो अनजिया माहायबो मोजां जाखाया नैबेखौ आङो खेबसेल' सोलादो बे बाथोनखौ ओमफ्राय बे लेस्राखौबो मोनसेल' जादों ओमफ्राय बे भाजाखौबो होलाय ओरैनो खेबसे सोलाबाय ओमफ्राय बे दालिखौ खेबसे लोंबाय बेखौ खननै जाबाय ओमफ्राय नै बेदरखौ जाजोबनानै बेदर रोसिखौ दोनबाय ओमफ्य बै मुथुनि मुथुआ मालाय जाजोबबाय betul 380 जाबाय आरोना जोङो राजभोग धाबा हायदो गाखोनांगौ Matu. Uy, mari menjaga nang jalan eh. Kau tahu, tasty.